Good morning guys. Birat खुवा खुदुङै दिनैहाय लोमजोब्बाय आयु सिजोब्बाय माथो खानाया खुवाजों बिराद गोबावसैमोन फुङाव सिखारिया दिनै फुङाव सिखारनानै खारफैबाय ओरै गामिथिं खारबोदोंमोन नालाय दुब्लि बारियाबो नै नुलायलाया लामायाबो सानाबो ओंखारहां जाबाय नैबे ससेयाव लामाखौ बिराद मोजां मोनो आं थाबायनो फुङावहाय ओरैबायदि सान्थि मोना फुं फुं सिखारबा दा बेलासियाव लुफैयो नामा